ओइ उफ ओइ सालथे जोंना जिबना बे हाग्रा एवनायजों थांसिगोन नामाब्रा बेनोथ'लै सालथे मा खालामबा मा जागोनसो नंबाय आङो माथो खालामबावनो जिबनखौथ' बिदिजोंनो खाथायनांसिगोन मालायनाव थायै थायै बिदिनो बान्दानो ओइ सालथे बिदिजों जानाय नंला जोंबो माबा मोनसे राहा दिहुननांसिगोन बिदि बोरै मावबाय थानो है बिदिजों जाबावगोनसै माबाफोर राहा दंबा दिरुनदोलै बिसिबां बिदि गलाम जाबावबाय थानांगौ जाखो मालाबा हिनजावफोरनि थुरसि सुनांनाय मालाबा हिनजावफोरनि दख'ना सुनांनाय मालाबा ओंखाम संनांनाय बिसिबां हिनजावफोरनि सिङाव थाबावनोब्रा बे फाख्रा मानैया मावदोंना मावाखै नायना फैनि र' आङो नोंनि थाखायनो जाबाय सालथे हाला नों खारसनबाय आंनोथ' खोन्थानांगौमोन ना गावहाबो बरबाद जाबाय आरो आंखौबो बरबाद खालायफाजोब्बाय खायदायसो बाहायदोंमोनलां सालथे नों फैबा एसे आराम मोनगोन होननानै माबा नोमा नोम्फानि हनै रासिनसो बाहायबाय नों फैनानै जाबसिनानैसो होजोब्बाय खामानिखौनो साला बिदिसो नोङो दालाय माथो खालायबावनांगौ जाखो माथो खालामबावनो मावबाय थादो दाना बेखौनो माबा साननाया माबा मोनसेसो जाना होबाय मा मावदों बिसोर दाबो जायै सालथे बिदि मावनांबाय थाबा मालाबा ब्लडसो थांगोन आं नोंखौ गारनानैसो थांगोन आं खामानि मावनाया बिदिसो लेक्सार मारिबाय थादों नोंसोरो नै बे हाग्राफ्रा दानस्रांजोबखांनानै आं बाल्थिङाव सि सोमनानै दोनदों बाल्थिंसे बेखौ सुजोबनानै दोन आरो फैनानै नुफैयाबा हले जारलासो जागोन देलै जागोन आंलाय सुनानै होखायो दा गासिबो थोनाय मानि मानिजोबखायो ओंखामबो गासिबो संनानै होजोबो आरो माबा मावै बायदि बुंबाय थायो दे आरो रायलायबाय थानाङा गोख्रै माव सालथे माबायदि मोनखो दा साला खुसि मोनदों नों आंखौ र' नोंनाव फैगासिनो दं जावजाबा माबायदि मोनो आंबो नुगोन दा नानि ओइ नानि मा जाखो आब' आं फुंनि थोरसिखौ सुवाखैमोनहाय नों सुदों नामा सुवाखै आब' ए र' होमबा आङो बिसिनोनो खोन्थाहैनि र' नंगुमैया सुथों र' खोन्थानानै फैनि आङो देन्जारसो बिसोरो सानैबो बिब' बिनानाव मिथिबाय आंना डाइरेक्ट थांबा हामथारसिगौलै मा नोंसिनि खामानि मावनाया माथो मिनिबाय थादों दहायनिफ्रायनो मावदोंमोन दा नोंसोर बेसेल' हादों आरो हाग्रायानो जाबायदि नुवाखै नोङो सिखायानो बुथ्राथ्रा दानबाबो बौआ दे गोख्रै मावदो हाबायथ' इमान गुवार हानानै आरो माथो नांबावगौ फुंनिफ्रायनो मावबाबो खामानिफ्रानो एरा जायो बिसिना जाखासिगोन दा जोबखासिगोन एसेल'सैसो ना मा बुङो सालथे नङालै बेवाय आंसो मावगासिनो दं दहायनिफ्राय बे जिरायगासिनो डाइलग मारिगासिनो आं सानखादोंमोन नों एसे अलसिया दबखा आरो नै आं नानिजों दखान थांनानै फैनि दसे फुंनि थोरसिखौबो सुवाखैमोन आङो सानैजों सुदो आरो दा साननि ओंखामखौबो संनानै दोनखादो आं थांनानै फैनि गथ'फोरखौबो नाय दसे दालाय सालथे आंखौ दहाय मिनिनानै खिथेरा दा नांलांबाय दा बेरे बासाया आब' ओइ र' नै जादोंना जायाखै फैद' जाखाबाय आंनाबो थ' दा लेटसो जालांसिगोन र'हाय गेटखौ मारिलांनि आङो बे फाग्लाफोरजों गद गैया नोंखौ आजादि मोनजादों साननानै आंबो खारसनफैबाय मा खि मोननायनि सिगांनिफ्रायनो खोन्थायाखै खोन्थानोथ' हायोमोन ना दा जाहोदो थोरसि लथा सुनानै आं गाब्रबाय नालाय नोंबो गाब्रनांगौब्रा बराबर जायाखै नङा होमबा सालथे मानसिफोरखौनो मालाबा रागाजोंनो हाग्रा एवनाय बायदि सबसा दानस'नोसो लुबैबाय आङो ओइ नों सैथोखौनो होनदोंलै आंबो गारनानै खारनो गोसो जायो एखमबा नाथाय नैबे गोसोआव अननाय गैयाबा दा जालदाब जुलदाब गारनानै ब्लडसो थांसिगौ आङो मिथिबाय साननानै लादो
बेनो संसारनि सोरगो होननानै होद आंजों बाराबा बिदिया सोलियालै मालाबा नोंखौबो खबर होआबासिनो ब्लडसो थांगारगोन आंना ओइ बिदि खालामनो नाङा सालथे जाबाय जोब्बाय बेफोरखौ टेनसन दाला थौ सानैबो गैखाला बाजाराव थांबाय बियो सानैबो बांद्रायबा सोलिया बिदिया ओइ सालथे हिनजावफोर न'आव गैयाबा बिराद आजादि मोनोना औलै सालथे आंथ' एखमबा सानो बहाबा सानथाम सानब्रैसो आलासि जाहैबा हामसिगौलै सिरि आजादि थाबाय थानो खि हाग्राफ्रा थांगारनो रोङा नालायब्रा जेरावबो न'आवनो गासिबो मोनखाजोबो नालायब्रा सालथे बिसोर मालाय बहा आलासि जाहैनो नुवाखै नोङो न'फ्रा थाला होलांना गालांनायखौ नुवाखै जों हाग्रा एवखांनानै उन्दुगोन साननानै नुवाखै नोङो जोंहा था बायह्रायाव रानथाबनानै माबायदि न'खर मोननांगौ मोनफैखो आंबो नोंना हिनजावना बिराद थाखा दं खोमालै ना नोंनासो दंलै सालथे नुवाखै नोङो थाला मारै लांनाय नायनायखौ आंनावलाय बहाथो थाखा थानो दंना गैया जाखोथाय हिनजावनाबो माबा गद्रेज खाथियाव थांबानो बागदावलायनायसो होखारहरो आंखौ थानोनो होआ आंखौ बिदिनोब्रा मालाबा सानैजों खायदा बोराय बाहायनानै मोनबाथाय लाना ब्लड होलांनांगौलै ना नङा माथोब्रा आंनाथ' गोसोआनो मानिलालै एखमबा हख्लायथारनोसो गोसो जाथारबाय आङो मालाबा खेबसे सौगासो सौनानै आलमारिखौसो गेग्रेबहोसिगोन आङो मा दंबारो नायथारसिगौ आङो बिनि थानो होलायलायैखौ जों बिदिनो हिनजावफोरनि दख'ना सिङाव थाबाय थानोसै न' सिङाव जोंबो फ्रि जानांसिगोनब्रा सम सुबिदा मोनब्ला ब्लड थांनांगौ ओरै गेरेजजों भुटान साइडजों बुथिया सिख्लाफोर मेरला फैयोलै सालथे बुथिया सिख्ला नायनो गोसोथारनाबो नोङो फाग्ला बेफोरखौ गोसोखांनो नाङालै हिनजावजों मिथिजायोबा दा सिगुर बिसिब जागोन मिथिबाय दा बेखौहायलाय थाल लाखा नांगौ बारा गोसो खुसियै बेरायना फैगोन बिदिबो नङाबा हंगार हरनाय नङा बिसोरलाय जोंखौ हगार हरखायाब्रा सालथे जोंसो खायदा बोराय बाहायनानै मालाबा ब्लड खारखुमा लांनांगोन होमबासो जागोन ना नङाबा जों थांनो मोनखाया नों रिक्स लायोबा थांजागोन सालथे खिन्थु उनाव हमजायोबा बेयाव आंनि दाय गैयालै आं रिक्स लानो हाया ओरैबा नोंना हिनजावा डेन्जारखा बिगुर बिसिनो होनबा बिसिग्रासो आं मिथिखाव नोंनि हिनजावा माबायदि मिथिबाय ओइ सालथे आं रिक्स लालायनांगौबा आं नोंजों थाङालै बिदिजों जाला थुदो खामानिया नङाब्ला दा बिसोर फैयोबा दिगदारानो जालायगोन फैदो थाब फै हिनजाव थासेयावबो थोरसि सुनाङो ओइ सालथे नोंनि थाखायनो थोरसि सुनांगौ जाबाय आं उरदावलां थैद गोदाव सोराव मा जाफैग्लाबायखो बेलाय आंहा सि सुनांनायनि खर'आ टेनसनखा आरो नोंहा बावहाय खुसि मोनफैदों गोदाव सोराव बावहाय गावबा खुसु बाव दलदनो सालथेबाबो खाथेर गैयालै आंजों जोंनाय समावहाय गावखौल' खामानि मावनांदों बायदि मोनदों नामा नोङो थोरसि सुनो फैनायखौ नुवाखै नामा बाराबा ओंखाम संजानाय नङा दै आंजों हो मिथिबाय थोरसि मानजिग्राया बोरो आंलाय मा मिथिगौ मैया नोंसो सुदोंमोन आं सुबा मालाय थाबाय थायो नामा बहाय मैया नोंनो गारहरखाबाय बियो गाव सुनांनायखाय बे जुथा हुग्राफोरजोंनो आंबो हुदलाबायगोनलै मा एथ' रागा जाखोब्रा दिनैलाय नोंनि थाखायनोथ' बे थोरसि सुनांदों आं दिनै बे हिनजावजोंसो माबा सोनानै गालांजाबाय बे खर'आव ओंखायनो रागा आंनि सायावसो फोजोंगासिनो बियो मानसिया बिदि जायो नामाब्रा अखा नायबानो हाग्रा एवलायो अखा नायबानो हालेवलायो नों बिदि रागा दिन्थिबालाय माबोरै जानांगौ जाखोब्रा सालथे कन्ट्रल जा दाया सानैनिबोखा थाब सुदो नङाबा दा नुफैबा दामजागोन नोंसो दामजागोन गावहा हिनजावजों रायजाबायथ' आंनावहाय हंगारजोब्बाय गासिबो आंनालाय नै जाखानोसै ओंखाम संबानो जोब्बाय आंनाबो दा सुखांबानो जोब्बाय दा आयु दासो सुबाय थादों बिसोर नुबाय आब' अलसियाफोरनि खामानिया दहायनो सुनो थिननाया दासो सुदों खोमा थोरसिखौ हाग्रा एवनायाव बिराद सम लाबायलै आरो बोरमा हाबफैदोंमोन वाव बेखौ ओरै होबथिंलाय बिदियावनो सम थांबायना सालथे औलै सालथे
नंगौना नङाथाय फोथायनोबो गोब्राबसो मोनलायलाङो आं बिसिनि बाथ्राफोरखौ थौ आब' न' सिङाव थांसै मेंसोनाय मोनबाय आङो दे गोख्रै मावदो सालाद देलाय बेरायनानै फैनानै बावहाय बुलियड एक्ट्रिस बायदि खामानि थिनबोदों बावहाय बिसिन नामा बियो गोख्रै मावनायनि बावहाय बिसिनबासो ना गोख्रै मावनो हागोन दा खामानि गैया दामानि गैया बावहाय एकदमबारे मोनथाराखै बिसोरो गलाम बाहायनो दे सालथे सुबाय थादो नोंहा आं ओंखाम ओंख्रि संहैग्रोनोसै थाब संलाय सालथे हिन्जावखौ नुनाय लोगो लोगो बाखुदावना ब्लड थांबाय हनै दहाय दुगा होननाया हा ओइ आगै खावब्लिक मा एसे खस्थ' सहाय बावनांगौ हिन्जावफोरनि सिङावहाय थानानैलाय दख'ना सुवाबानो ओंखाम बोथिसे जानो थानजायो मा जाबावनो दे खाफालानो मुन्दासो जाजोब्बाय बबे हिन्जावखौ मोनफैखो आङो रागानो सिथि गारस्लायनासो ब्लड थांगोन आं दा है नुबायसो नामाब्रा मोजांसो सानदोंमोन आं हिन्जावफोरखौनो गावसोरखौलाय बुलि अट एक्स बायदि नुलायाखै बियो देलाय बेवहाय पारमिसन होफैग्रा उमुक माव थुमुक माव दहायनि गया गैला नामा आगै गैलाहाय आब' र' आं हाननो हरनि ओइ लावगा माथो जाखो बै बिफांनिफ्राय गय थाइनैसो खानानै लाबोसाय ओमफ्राय बै खनानिफ्राय फाथै गांनैसो खानानै लाबोफा दे जागोन दे लायगौ आं नै ओइ आगै नोंना बाहायनाया बांद्राय जाबायहाय मानसिखौखि बिदि बाहायो एकदम माबा मोसौ बाहायनाय बायदि बाहायबाय थायो गावहा इसोर आब'आ गावनिखौ दोनथ'नानै आंनिखौसो नुबाय आरो नोङो गावलाय जेन बाहाया आंलाय माथो गयल'सो लायनो होदों थेवबोहाय आगै नोंना बांद्रायथार आंलाय नोंनि नंगुमैखौ बिदि बाहाया दा मा मावहोयो ओंखामल'सो संहोयो आरो मालाबा सिथ्ला सिबो आरो आंनि दख'नाखौ सुयो आरो बेल'सो इस आब'आ बेफोर खामानि नङा आरो आंलाय बेखिनि खामानिखौबो थिनबावासो थिनिखायनोथ' सानफ्रामबो नोङो हौवाजों बोराब जाबाय थायो नायबाय था नों बिदि थिनबाय थायो दा मालाबा ब्लड खारखुमा लांगोन बियो आंनिया खारबा नोंनिखौ थागोन सानदों नोङो नोंनाबो खिथु खारफा लांखागोन नोंसो बांसिन बाहायखायो ओरैनोबाबो गुमैखौ दे बेफोरखौ बाद होदो बहाथो गया माथो गय बिहरनाया दाबो लाबो जायाखै नोङो ओइ लावगा गय बिहरनायालाय माथो एथ' गोबाव जाखो थाब लाबो गैयालै गयानो गय हानग्रा दान्दाखौनो सोरबा खावनानै लांबाय गैया दहायसो माथो आं गय हानदोंमोन होनबा दंमोन माथो देहाय नांला दे गय जाला दान्दा गैयानो दसे उन्दुहैनोसै आं गन गैया गाखोना हानना लाबोनो हायासैमोन नोङो आंखौसो अपमान खालामबाय आब'नि सिगाङाव मा जाबावगोन बे हिनजावफोरजों दान्दा गैया होननायखौ बुजियासिबो मा जाबावगोन बे खाफाल मोनसेया ओइ सालथे थांख'आ जायाखै नामाब्रा जानो लुबैनाया हामला हरदो थाब्लाबो ओइ सालथे नों दहाय बेरायहैनो होननाया बहाथोब्रा गेरेसावलै भुटान बर्डाराव दा बेलासियाव थांनांगौ न'आव थाब्लाबो रायजागासे हजों थांनानै रायजाबाबो बे एखेसोखा थांनांगौ थौ दानो थौ बिदिनो थांसै गामसा गानैनो लंपेन्ट गानला होद फाग्ला बिदि सोरबा गामसाजों थाङो नामा सिख्लाफोर नायनो थांनो नागिरनायाव लंपेन्ट गानना थांनांगौ लंपेन्ट ए नंगौ नामा सिख्लाफोरबो नुयो मेलेख' आयु बहा खारखुमा लांनो नागिरदों नोंसोर हा बहा खारखुमा लांनो नागिरदों नानि नायफैसाय हनै मा जाखो आब' नोंगुमैजों लावगाजों हनै खारनो नागिरदों ओइ गोख्रै फै अबाव थांनो नागिरदों नोंसोरलाय
जोंलाय खारखुमायाखै दा जोंलाय बेरायहैनोसो नागिरदोंमोन गावसोराबो बेरायो हारसिं हारसिं जोंखौबा लांफाया बेरायनो थांनो नागिरबा हंगार हरा सैमा बांग्राफोर बेरायहैनो नागिरदों खोन्थालांनो हायामोन नोंसोरो सोंबाबो गावसोरा हंगार हरा नालाय बेखायनो सिरि सिरि थांदोंमोन नै बे सालथेयासो लेंनायखाय आंबो उन थांफादोंमोन बिजों थोद सालथेया गावनो दहाय लेंनानै आं थांनो गोसो गैखायामोनलै बेसो लेंदों दहाय आंखौहाय नुबाय नोंनि हौवाखौ नुबाय नोंगुमैया एफा सिदा सादा बेखौनो मा बुरखायनानै खारखुमा लांफानो नागिरदोंमोन खोब गुमैखौ खम सिदा सानदों बे आंनि हौवाखौ खायदा होग्राया बेनो बे गुमैयानो लावगाया गथ' गलि नालाय गासिबो फोरोंजोबनांगौ नुबाय मेलेख हा दाना माबायदि लेथाय जादों नोङो गोख्रै फै नोङो गोख्रै न' सिङाव थौ नोंमा नोम्फानि न'आवबो थांनो मोनला नों एबारनिफ्राय आयु बे आब'आ खर' गाज्रि जामारखो ना माखो गुमैखौ माबादि खोमा हमनानै लांखाबाय आरो नोंबो मा नायबाय थादों गोख्रैथौ माथो खालामबावनांगौब्रा सालथे बारिखौनो एवलाहैनोसै थौदो जोंना खारसन फैनायनि साजाया बेनोसै माथो बुंबावनो थौदो सालथे थौदो